श्री श्री शांतिकाली गुरुदेवनी फिल निजिबा लांगमारी लांगमानी सालनरगै बुरा खाव संसासाखा रोंस्रोंनाय जोग रत्नतै कायसहिं बथ 2020 नि 27 আগস্ট सालमारिओ जिरानियाओ बलं बरनकनि गुरिबाय लांगमा आरिमानि श्री श्री शांतिकाली गुरुदेव बिनि लांगमारी लांगमानि सालनो मुइतु खलाई कराक सालो जिरानिया ब्लकनि बिसिं खबजाक मान्दै ब्लकनि बुरा खाव श्री श्री शांतिकाली मिशननि साकथारमाबाय कायसहिं बथ खायजाखा तिनि सालो श्री श्री शांतिकाली सेवाश्रम नि बिशे जतो थायोनो श्री श्री शांतिकालीनि लांगमारी लांगमानि सालनो पालाई जागाय दङ बोराखानि श्री श्री शांतिकाली मिशननि साकथारमाबाय श्री श्री शांतिकाली गुरुदेवनि फिल नैजिबा लांगमारी लांगमानि साल कक्तमा थुमनाय रकनि बसगाङाव फाय श्राय श्राय साविखनारिका श्री श्री शांतिकाली मिशन बोराखा बुद्धदेव बर्मा ब्यूरो रिपोर्ट नॉर्थ ईस्ट त्रिपुरा जेटिनि हिमबोतो जेटा रेली खाजाक तो माने अबिसय तो सावटा मन सानमसो बाबुक जंगसुनि सुब्राय हस्टेल नि मुंगय पचंगसुनि हस्टेल जं बाबु रेली खाइ दङ जोंनि श्री शांतिकाली नि ब्लेक डे हाइ जाको अबनतै जों मा खायो ता एबने बुसुक त मरखा फ्रिमाने बुसुक जाबने बुसुक त मरखा बुसुक बिसिकाखा आबो का खायो जेटिनि हिमबोतो खादमुंनो रखसावै तामरो सानमसो माने जों दिनिक जे गुरुदेव श्री श्री शांतिकालीनि मुंगै जे आश्रम खालायजाक दङ जागारखौ जों जतन दिनिक रेली खालायजागै दङ बा कोन जागा खम्बगै सरन खालायजागै दङ कारण गुरुदेवनि जे वानसुंमा ताय संजामानि आबनो जिनि जे परि दंनाय सेरेरक जे गुरुदेव बाय संजाय कालांजाक आश्रम हस्टेल रगो परि दंनाय रक कलेज स्कुल परि दंनाय रक बिनि गाहाम वानसुक रजाक आ सामुरगनो साइमानना निति ताय मुइते दंनाय तिन जों दिनि अरेलि खायजागो हमने जेटा गुरुदेव शांतिकाली जेटा बथायो बथाजाखा बुर बथाजाखा सिनी गुरुदेव शांतिकाली श्री श्री गुरुदेव शांतिकाली न 2000 सालनि 27 तारिख अगस्तनि हरनि 8टा फासिंगो बनो सिनिया नुगियारक आश्रम हाबै गुली खायका आ गुली नांगै ब बिनि प्राण रनानि नांखा ओंखाय आ सालनो जों मुइतुनांनान बगिनो जों दिनि सेरायरकनो जे परिनाय सेरायरकनो तुयै स्कुलनि जत गुरुदेव शांतिकालीनि संस्थारको जों दिनि बिनि मांगलिओ खुमबगै जों बरनो सरदारओ